बर' माहारिनि गेजेरावबो उन जानानै थायाखै आबाद मावनायनिफ्राय। आथिखालाव अमा, दाउ, बोरमा फार्म खालामनायाव गोबां बर' लाइमोनफोरखौ मुखुब जानायाव नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सुनबारि आस्राबारि गामिनि 35 बोसोर बैसोनि लखेन गयारियाबो अमा फिसिनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। अमा फिसिनायजों लोगोसे लखेन गयारिहा 50 बिगा थालिरनि बागानबो दं होननानै मिथिहोदों। लखेन गयारिया गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय अमा फार्म खालामदों। अमा फार्म खुलिनायनि सिगां इउट्युबनि गेजेरजों माबायदि अमाखौ फिसियो बिनि सायाव नायबिजिरनानै गोबां मिथिनानै लाग्रोदों। लखेन गयारिनि अमा फार्माव गेदेर फिसा गासै 70 हेमस्फियार अमा दं। बे अमाखौ शिलंआव केजि हिसाबै फानहरनाय जायो होननानै फोरमायदों लखेन गयारि। आङो 2 बोसोर जाबाय अमा फार्म खालामनो। ओरैनो बेसे दङ अमाया खैथासो दङ? दा 70 दं, गेदेर फिसा। बेसे? 70। 70 फिसा गेदेर? फिसा गेदेर माने गेदेरखौनो खालामजोबगोन, गेदेरा बांसिन दं। ओरैनो मा होनो बेखौ अमाखौ नामा? हेमसियार गोजा। बबे साप्लाय हरनाय जायो? बांसिनखौ शिलंआव लाङो, शिलंनि फायखारि फैयो। आङो अमा फार्मखौ थारमाने इउटुबाव नायनाय इन्टारेस्ट जानानै आं निजेनो बानायनाय जादों। निजेनि फिसाफोरखौ अमानि फिसाखौ आङो बै जोंनि माबानिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो हाटनापुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन, सासे बिदिनो अमा फार्मग्रा मालिकनिफ्राय। ओरैनो फार्स्ट गिबियाव बेसेबांसो अमा लाबोदोंमोन? आं गिबियाव 9टा लाबोदोंमोन। दायो बारायनानै दा 70 जाबाय दा। ओरैनो बबे साप्लाय हरो नोंथाङा बे अमाखौ? आङो शिलंआव बांसिन लाङो, शिलंनि फायखारिफोरानो। मासेयाव बेसेयाव हरनाय जायो? मासेयाव माने केजि हिसाबै हरनाय जायो नालाय जोङो। केजि गथायै माने सुनानै लाङो। ओरैनो केजियाव बेसेयाव? 170निफ्राय 90 लागै लाङो बिसोरो। आप डाउन जाबाय थायो बिदिनो दामा। मा जायगा बियो? बियो कलबारि आस्राबारि। नोंथांनि नामा मा नाम? आंनिया लखेन गयारि। बिदिनो आरो जोङो निजेनो जोबथाबनानै गुबुनाव खामानि मावनो थांलाय जोंनि जायगायावनो मावनो हायोब्ला बहुद रां खामायनो हायो जोङो। जेरै अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय, बिदिनो आबाद मावनानै थालिर आबाद बेफोरबायदिनो मावनानै निजेनि आथिं सायाव गसंनो हायो आरो जोङो बिदिनो। नोंथाङाथ' दिनै अमा फार्म खालामना गसंनो हाबाय नामा? हानाय रखमानो दा। आंनि अमा फार्मजों लोगोसे आंहा थालिर बागानबो दङ। ओरैनो थालिरा खै बिगा? थालिरा दायो 50 बिगासो जाबायानो आंनिया। हारसिङै ना सोरबाफोर लोगो? हारसिङानो बुंजायो। हारसिं। अमायाव मा ओरैनो आदार होनाय जायो नोंथाङा आरो माबाफोर मुलिफोर होनाय जायो? अमायावथ' आदारा बिदिनो दाना बायनाय दाना, बिदिनो गुन्दै, सापर, बिदिनो जुखाम, ओमफ्राय दाना दङ बिदिनो ग्र'वार, बिदिनो फिनिसार दं। माबा नायै होयो आरो थारमाने बेफोरखौ दानाखौ। मुलि होबाय थानाय जायोना? मुलिबो होयो, बिदिनो फिलौनि होयो, बिदिनो आरो नायै होयो। बेमारफोर जागोन जायाखै ओरैनो? बेमारा जाथ'वाखै जानाया, मोजां दं गसाइनि अननायाव। लकेलाव अमा फिसाफोरखौ हरो ओरैनो। बाजाराव फानहैयो नामा? बाजाराव फाना, ओरैनो बेफारिफोर लांनो फैबा हरो। रबिबार बाजारफोराव फानहैयो? फानहैफेरा इयाव। न'निफ्राय लांफैयोना फायखारिफोरा? न'निफ्रायनो लांफैयो फायखारिया। आं रायजो राजाफोरखौ बिदिनो खावलायनो नागिरदों, लाइमोनफोरखौ जों बांसिनखौनो जोंनि बर' हारिनि सायाव बुंनो सानदों आं। थारमाने बांसिनानो जौ जुवा माबा माबि गफबना थानायखौ नुयो। बिदिनो हा थाबाबो खेथि आबाद मावा, बिदिनो गुबुनावसो खामानि मावनो थांनायखौ नुनो मोनो आङो। बिदिनो बे गुबुनाव खामानि मावनो थांस्लायस्लाय जोंनि जायगायावनो बहुद मावनो हायोब्ला बहुद फैसा दं, आरजिनो हायो थारमाने। बिदिनो आबाद मावनानै बिदिनो अमा फिसिनाय, दाउ फिसिनानै निजेनि आथिं सायाव गसंनो हायो आरो। बेफोरबायदि रायजोफोरखौ बेफोरनि खावलायनाय हरनाय जाबाय आङो। सरकारनिफ्राय माबाफोर हेफाजाबफोर मोनो? सरकारनिफ्राय दासिमावलागै जेबो हेफाजाब मोनथ'वाखै मोननाया। गोबांथ' जेनेबा आदार लाबोनायाव खस्थ' थाङो, आङो बिराद प्रब्लेम जायो बिदिनो आदार बायनायाव।
आं आदारखौ बरपेटा रडनिफ्राय लाबोयो आं दा स्नि जिथा दं गासै इयाव 3,000नि सायाव थाङो दिनाव 35 जौ थाङोआनो 3,000 बिदिनो गुन्दै बिदिनो जुखाम सापर बेनिफ्राय दाना दं बिसोरा मिक्सार खालामना होयो मिक्सार खालामना होयो संख्रि माबा माबि गलायनानै बिमाया माबेसे होयो बिमाया 15 दं दायो फिसाया ओमफ्राय ओरैनो खासि दं गासिबो ओमफ्राय बुन्दाबो दं गासिबो 70 दं आरो